गभर्नमेन्ट थासान्दियाव मानि थाखाय पाब्लिकफोरा बेबायदि ओंखारनानै मावनो गोनां जादों माने जैदिन मावगोन ओइदिन माने नोंनि नावद्रा ग्रुप खोमानाय नङा नामासै खुलुमबाय लोगोफोर गभर्नमेन्ट थासान्दियाव नैबे रायजोफोरा मानि थाखाय ग्रिद ओंखारनो गोनां जादों बियो मोनसे गिदिर सोंलु गोबां कमेन्ट्स फैदों सिगांनि भिडिअआवहाय जेनाखि भुटानाव बान्दो होथेहैनाय भिडिअआव दा बिनि आन्सारखौ आङो नोंथांमोननो दिनै लाबोगोन नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था अब्ला दिनैहाय आरोबाव आङो आपडेट होनो नागिरबावदों लास्ट इयाराव जेरै आं होदोंमोन भुटान सिङावहाय इन्डियानिफ्राय थांनानैहाय बान्दो होथेहैनाय एबा प्रटेक्शन हैनाय दा बे खामानिखौनो देग्लायबो आरोबाव लाबावदों मानो होनोब्ला बे बान्दोआ बायफ्लंजोब्बायनो दा बेनिखायनो आवगायलांग्रोदिनि जोङो बे जायगासिम माने भुटान हादर एबा भुटान जायगायाव दा नोंथांमोना नुगोन गोबां मानसिफोरा खामानि मावनो एबा होथेहैनो गावखौ बासायनो थाखाय आवगायलांबाय खामानि मावहैनो थाखाय दा नोंथांमोना बेयाव नुदों गोबां बाइकफोर नायबाव लाइन दा आं इन्डियायावनो दङ बे गासै जेसेबां बाइक दं बे इन्डियायावनो दङ दा दसे उनावनो आङो इन्डियायाव आगान होसिगोन एबा जों आगान होसिगोन दा नायदो बाइक आरो स्कुटि फिरफिलि बेसेबा गोबां मानसिफोर बे गारिफोरजों फैदों सोरबा थाबायबोदों सोरबा साइकेलजों फैदों दा गोबाङा अलरेडि बे जायगायाव दंहैसै दा नैबो नुबाय भुटान इन्डिया बर्डाराव सब जायगायावनो जों बेबायदिखौ नुयो बर्डारावहाय इन्डिया नैबे BP 172 माबा मोनसे कड दं जानो हागौ दा नैबेनिफ्राय ओरैहाय हाबसिगोन भुटान येस दा मा खालामनो लोगोफोर माने बोथोराथ' फैलायबाय दैज्लां बोथोर थांनाय बोसोरावहाय माने गोबां बाना जाखांनायनि उनावसो खामानिखौ मावनाय जादोंमोन देग्लाय खिन्थु एसे एडभान्सै दैज्लाङा हाबजेनबाय खिन्थु बानाया जाथ'वाखै अखायाबो बांद्राय हाथ'वाखै दा बे हिसाबैहाय माने बाना जाथ'वाखै अब्लाबो माने प्रिभेन्सन इज बेटार देन कियर होननाय बायदि माने सिगांनो होबथानो दा बे खामानिखौ लानाय जादों दा जों आगान होबाय भुटान सिङाव दा जोङो भुटानाव दङसै ओइ बन्धु होद माथो दुग्गा नुयो नोंखौलाय अब्ला थांगासिनो दं लोगोफोर दिनैथ' रायजोफोरखौ आं थाबायनायाव लोगो मोनफैयाखिसै बिसोर अलरेडि दंहैजोबसै नालाय सिगांनि भिडिअआव नोंथांमोना नायदोंमोनब्ला नैबेखिनियावहाय मोनसे बांखार दंमोन नैबेवहाय बांखार बेखौ बोखारजोब्बायनाय बेनिफ्राय बिथांमोना गावसिनि केनेल सिस्टेम दंग'खौहाय मावबाय थादोंमोन बेजोंनो जों थांलाय फैलाय खालामदोंमोन ओमफ्राय बै समाव बेबायदि गैयामोन नैबेवहाय मोनसे सिस्टेम बिसिनि इरिगेसन सिस्टेमा आपग्रेड जाबाय नै बेवहाय नै गोगोम ना दं नै वाव जोंनिथ' ओइ बन्धु जोंनिथ' इन्डिया नायनो गोदलब जायो इदिखौ नुला ओरैबायदि ना बिसोरथ' ना हमा बेनिफ्राय नैबेवहाय फिसाब्लाबो बिसोरनि केनेल सिस्टेमा ओरैबायदि डेभेलप्ड नै माने स्लुइस गेट सिस्टेम आरो नैबेजों फिदिंनानै गोजौ गाहाय खालामग्रा दै होथेग्रा हगार हरग्रा वाव नायाथ' गिखाया जाहैबाय बिसोरनि जायगानिया हनै नाया हनै गिदिरथार बिलाय दावगासिनो दं हनै बेयावथ' गोबां दंसै खोमा नैबाव नायदो नै लोगोफोर बेयावथ' खुनु मेन रडबो नङा जेबो लामाबो नङा आसलथे बे माइ गायनो थांग्रा दुब्लियाव थांग्रा मोनसे लामा होनब्लाबो जाबाय दा बेखिनियावब्लाबो बिथांमोना कालभार बक्स दङ नै नुबाय बेसेबां डेभेलप वाव मोनहां जाफैबाय लोगोफोर सिनारिफ्राबो सोलायबाय नै ओरै हाजो नुहुरजेनबाय टावार नुहुरबाय बेनिफ्राय बेजों थाबायगासिनो दं बन्धु सासे दं नै आच्छा एसे दावखोनांगौ होननानै नैबे न'खर थाफैदों नालाय औ दा खयस' जन दिनैहाय दिनैथ' फैनांगौआ 500 जनमोन एबसेन्ट जाब्लाबो 400 जना जानांगौ औ 100सोआ एसे एबसेन्ट जानो हागौ सिनायावसो हौवा गैया नालाय न'खराव बेंगलर तामिलनाडु थांगोन नालाय आच्छा दा टारगेटआ जाहैबाय दिनैनो 500 जन फैनांगौ रायजोफोरा माने डिभाइड खालामदों आरो माखासे दिनै गाबोन माखासे माने मालिबिथा BCDC हिसाबैहाय 32 था ना बेसेबांबा भिलेजेस दङ बेनिफ्राय दिनै खावसे गाबोन खावसे जाहैबाय आरो दा नायदिनि जोंबो जायगा मोनफैबायानो नै मेसिनारिफ्रा बेसेबां लादों बन्धु मा लादों फख्रेन गंनै दं औ ओमफ्राय ट्रेक्टर 10टा आच्छा बे आरोखि ओमफ्राय मेन पावारा 500 औ ओमफ्राय दिनैबो गाबोनबो बेनो बे मावखागोन आरोखि जोबजासे मालासिम हायो बिसिम आरो आच्छा दा आगान होफैबाय जों नैबे दैखौनो होथेनांगौ जाहैबाय बे दैयानो खोलाहा डिस्टार्ब खालामहोयो मा दै होनोमोनलाय बेखौ लालाय दै
लालाय दै नै वा बे जाहैबाय लालाय दै दैयाथ' एसे देरहांबायानो नै बेलाय बा हरै बानै दंहैजोबो नै मानसिफ्रा ट्रेक्टरा 10था जाहैबाय ट्रेक्टराथ' बानो नै बेबायदिखौ वा दा लोगोफोर आङो एक्जेक्ट लकेशनाव एबा स्पटआव सफैबाय दा नैबे जेनाखि दै बे दैयानो जाहैबाय लालाय दै बे दैयानो बाराद्राय देरनोब्ला नैबेजों उसिफावनानै ओरै हाबमो बेनिफ्राय हौरै नैबे सिगांजोंहाय ओरै हाबो बे हाबोब्लानो मा जायो जों दहाय थाबायबोनाय लामाजों उसिफावनानै ओरैहाय जोंनि इन्डियायावहाय माने बाना जाहैयो आरो दा बेनिखायनो नैबे पार्ट नैबे जेनाखि लाइन नैबेखौ ओरै बेखौहाय होथेनांगौ जाहैबाय नैबे माथावरि होथेनांगौ बेखौहाय ओइलाय दा बे खामानिखौनो मावगासिनो दं थांनाय बोसोरावबो मावदोंमोन थांनाय बोसोराव मावनायनि नैबेफोर नेटनानै एसे सिगाङावनो थाबाय बै हेंगिं ब्रिजआ भुटाननि हेंगिं ब्रिज प्रटेक्शना होनांगौआ नैबेनो नै नायनायाव एसे गोरलै नुयो खिन्थु बेजोंनो उसिफावनानै थाङोब्ला नैबेजों लामा लालाङो नै दैया नैबेजों लामा लालाङो आरो नैबेजों उसिफावनानैहाय ओरै उसिफावनानै ओरै लामा लालाङो दा बेजोंनो ओरै बोहैलांगोन इन्डियायावहाय नस्थ' डिस्टार्ब गोदाव सोराव खालामफैबाय आरो थांनाय बोसोरावथ' खालामदोंमोन प्लेनिङै मोजाङै मावदोंमोन देग्लायनिथ' जेनेबा जों सिगांनिफ्रायनो रायलायबाय थादों औ रायलायनानै आंनि रायलायनाय बायदिब्ला हाखांनांसिगौबोमोन माखासे जोंनि 31टा गामिनि माखासे इन्टेलेक्सुयेलफोरनि ओरै नाजाबाय थानायाव जेनेबा खामानिया जाबाय दा जों दाख्लै लास्ट जों भुटानाव थांनानै रायलायनानै बिसिनि SDOआ जोंनो अर्डार होनाय बायदि दिनैहाय जों फैबाय आरो फैनानै साननैनि टाइमखौ होदों जोंनो होनानै जुदि साननैयाव हाया बेखौहाय आं गाबोन थांनानै मा जायो बेखौ गाव दा सारा फन बुनानै हरदों आंखौ रायलायफिनगोन आदसा दा माखासे गोजौनि लिडारफ्रा जोंखौ अनहरनानै दा होजोंनिफ्रायनोसो माबा बुस्थुफोर बायनो मेटेरियेलनि थाखाय बायनो गोजौनिफ्राय माने बिटिआर गभर्नमेन्ट आदसा दा नैबे जाहैबाय आदै जर' जायहा सिगांनिफ्रायनो नैबे इन्डिया भुटाननि माखासे रिलेसननि खामानियाव मावबाय थानाय दा बेबायदिनो पारमिसननि खोथा माबा माबि रायलायनायनि खोथायावहाय जोंना नैबे आदै जर' नार्जारियानो माने फ्राय बेफोरखौ लिड लायो आरो दा लाबोबाय नै बल्डार जाबनायजोंल'थ' जाया बेखौहाय होथेनो थाखाय बा लाखिनो थाखाय नेटफोरनि गोनांथि जायो दा नेटफोरखौ लाबोबाय नै आनलड खालामगासिनो दं दा जोंनि रायजो राजाफ्रा हौरै दै बारनै दङ हनै दा बिसोरजों थांनि बारलांनानैहाय दैयाखौ बारलाङि जोंबो एसे फेन्दासिन जायो नै दैया ट्रेक्टराबो बा इन्जिन सोमहां जायो दा दहाय बुंदोंमोन 13टा गामि ओमफ्राय 500 जन बायदि सुबुंफोर बेयाव जमा जानांगौ दा नायदो गोबां मानसिफोर जमा जादों लैहोर बयबो ओंखारबोदों गाव गावनि हा हु सम्पतिफोरखौ बासायनांगौनि खोथा दङना लोगोफोर दा ओरैबो नायदो लेट मानसिफोर गोजा ओरै ट्रेक्टरावहाय लडिं खालामगासिनो दं बल्डारफोरखौ खननानैहाय बेलाय ओरैबो साहा ओरैबो नै बे जाहैबाय भुटान हाजो येस अखाबो हाबाय थादों लोगोफोर फ्रिनो अब्लाबो अखाफोरखौ नेवसिनानैब्लाबो रायजो राजाफ्रा ज' खामानि मावदों दा नोंथांमोना नुदों नै साथाखौनो आङो दोनथ'नो मोनाखै दासिमाव बेबायदि बेनिफ्राय नैबेयाव मोनसे फिसा केम्प लुदों माने बे केम्पआवहाय एसे संनाय खावनाय जादों संनाया माने रायजोफोरनि थाखाय संदों जाहैबाय साहा ओंख्रि संफैला हालदै होनो मोना बौनिनो जाखानांगौ बौनि स्टाइलाव हालदै होआ नालाय दा मिथिया खोमानाय नङा नामासै लाबोगासो हालदै बावबोदों आदसा बेसे गोबां अजन नालाय बिदना 40 केजि माने महनसे 40 केजि अमा बे बिदरल' दा नाखौबो बयबो मोनजायो बामोन माने अमा जायैफोरनि बर'फ्रा अमा जायालाबो मोनजानाय नङा बामोनफोरल' मोनजागोन नङाला नाखौ दिन्थिनि नाबो भुटाननि नामारा इन्डियानि बाथा मिरखासो होनदां नै ओमफ्राय आफा थिगैनो दं दा
उफायथ' बासायनांगौनि थाखाय खौसेयै फैबाय उफायथ' गैया उफाय गैया एसे एनै सम दान खालामलायनानै मावना लानो हायोब्ला मोजां रायजोफ्राबो ओंखारलायदों दा मोजाङैनो गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो हरबाय मोजाङै फैदों गभर्नमेन्टनिफ्रायबो सापर्ट खालामदों मोजां रोखोमैनो सापर्ट खालामदों बुंनांगोन नंगौ मोनलायबाय जोङो माबाखौ मा जायोमोनलाय आं जोङो आमाया माने बेबो बसखा ओरै साहानि ओमफ्राय देग्लायनो साबसिन ना थांनाय बोसोरनि साबसिन ओंखारनायफ्रा रह' मावलायनायफ्रा माबोरै जादों साबसिन जागोन बाबु माने खेबनै होबाय ना खामानिया साबसिन जागोन माने मजबुतसिन जागोन नंगौ ओमफ्राय ट्रेक्टरा मानसिया गोबां ट्रेक्टरा खम जादों गाबोनफोर बांसिन लानो हागोन ट्रेक्टरखौ 20थासो खामानिया आवगायसिनगौमोन ने खख्लिङाबो उन जाबाय खख्लेन सफैथ'वाखै मानसिजों थिखांगासिनो दं रायजो राजाफ्रालाय मोजाङै ज' ओंखारलायदों दा देग्लायबो ओंखारदों सरकाराखौबो धन्यबाद होबाय माने सरकारनि अननायजोंसो बे खामानिया जाबाय नालाय बेनिखायनो जोंनि सरकारखौ धन्यबाद होनाय जाबाय ओमफ्राय नोंबोथ' गोरायैनो दंखायो आमाय दाबो फ्रात फ्रिटखा इसोरनि अननायाव इसोरा अनलाथ' हाया ना जालाथ' नोंसिनि न'आ लोमहैजोबखायो ओमफ्राय बेखौ थेथेला लोमहैया दा नोङो मा गामिमोनलाय ओमफ्राय नामा मामोनलाय हेबल इस्लारि आदसा दे मोजां मोनदों दा मोजां मोनदों माने दै बाना जानाय नङा न'आव थांनाय बोसोरावथ' रिलिफ केम्प थानांलायदों नोंसिना ने बे बानानि थाखाय दा नोंथांमोना नुबाय आंनि उनाव माने लडिं खालामगासिनो दं हौवाफोरै हिनजावफोरै माने ओनसोलखौ बासायनांगौनि खोथा दं नालाय बेनिखायनो बयबो ओंखारबोदों ग्रिदै ओमफ्राय थिखांगासिनो दङ नै ट्रेक्टराव लडिं मा लडिं बल्डार लडिं नै माब्रै जागोन नोंसोरबो आदसा बन मा आदै थिगैनो दं दा मा ग्रुप नावद्रा ग्रुप आंनि नोंनि नावद्रा ग्रुप आदसा नावद्रा ग्रुप माखौ खोन्थादरा माखौ नावद्रा ग्रुप होनो दे ब्रादार होदों दा मानिया दा ओरैहाय जागायजेनबाय नै नेट होनायनि खामानिया नेटखौ सेटिं खालामनानै बहायगासिनो दङ आरो दा बेलाय नै नोंथांमोना गोबां खोनादों गभर्नमेन्ट सापर्ट खालामदों होननानै माखासे सुबुंफ्रा बुंदों आरो बिथांमोना फोरमायबाय गोजोननाय फोरमायदों गभर्नमेन्टनिसिम दा गभर्नमेन्टनि तरफनिफ्राय निसिमा जोंनि निसिमा कनस्टिटुवेन्सिनि आगुनि MCLA सार निर्मल कुमार ब्रह्मआ दा जायगायाव दंफैयो दा बिथांमोना माबायदि हेफाजाब होदों नैबे ओनसोलखौ बासायनायनि बेलायाव नैबे खोथाफोरखौ जोङो एसे मिथिनानै लानि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय जासिदों जे गभर्नमेन्टआबो जोंखौ सापर्ट खालामदों नैबेखौ होथेनानै ओनसोलखौ बासायनायनि थाखाय होननानै दा गभर्नमेन्टनिफ्राय मा रोखोमैहाय सापर्ट खालामदों माबायदिहाय बे उमलें होननाय जायगायाव भुटाननि जेनोखि बे थाख्लाय दैया प्रत्येक बोसोरावनो माने लोमसावो आरो लोमसावनायनि जाउनाव ओरै मालिबिथानि बिसिनि सिङाव थानाय गोबां गामिया खथि जाहैयो दा बेखौ कनसेकिउटिभ एखे राहैनो बोसोरथाम बेखौ होथेनायनि खामानिखौ मावबोनाय जादों बान प्रटेक्सननि आरो बे बोसोरथामावबो जोंना बिटिआर सरकारनि जेनोखि दैदेननाय गभर्नमेन्ट दैदेनगिरि मानव प्रमद बर'आ फाइनान्सियेल एसिस्टेन्स हरदों आरो देग्लायबो दाखालि बे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा दोलोनि आफादगिरि नेहाथारि बिसिडिसिनि चेयारमेन
आरो गुबुन गुबुन इन्टेलेक्सुवेलफ्रा थांनानै आंबो लोगोसे जोंबो ब्लकनि प्रेसिडेन्ट आरो आंबो बे ओनसोलनि एक्स-MCLA हिसाबै TCL CCनिबो चेयारमेन हिसाबै जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारजों जों रायथिहैदों बे दै खुरख'नायनि सोमोन्दै आरो बेखौ खोनानाय लोगो लोगो बिथाङा बे दै होबथानाय हाबाफारिनि सायाव बिथाङा गोथौयै सिन्था खालामदों आरो सिन्था खालामनानै जों ज' दसे दान्दिसे रायलायलायनायनि गेजेरजों बेखौ फाइनान्सियेल बोरै सापर्ट खालामोबा बेखिनि प्रटेक्सन खामानिया जागोन बिनि सायाव सिन्था खालामदों आरो बे मथेनो जोंनि बे ओनसोलनिफ्राय थांनाय दैदेनगिरिफोर बुंनाय बायदियैनो रांनि जेनोखि अनसुंथाइ बेखौ बेखिनिखौ बिथाङा मदद हरदों आरो बेजों लोगोसे नेट जेसेबां प्रयजननि नेट बुंनो थाङोबा 250 मिटार गोलाव नेट होनानै प्रटेक्सन खालामनांगौ नालाय बे नेटनि बेबस्थाखौबो खालामनानै बिथाङा हरनाय जादों। दा बे खामानियाव सोलिनायखौ गोबां मानसिफोरा सिगांनिफ्राय नुबाय थादों मिथिदों ओमफ्राय बिनि गेजेराव सोरबा बुंदों गभर्नमेन्ट थासान्दियाव मानि थाखाय पाब्लिकफोरा बेबायदि ओंखारनानै मावनो गोनां जादों एबा पाब्लिकफोरखौ गभर्नमेन्टआ मानो बाहायदों बे खोथाखौहाय गोबां सुबुंफ्रा बुंसोलायदों दा सारा बिनि सायाव मा बुंगोन? बे बेलायाव हयथ' जाय बिथांमोना बुंसोलायदों बिथांमोना मोनथिया जानो हागौ बे जाबाय गुबुन राष्ट्र माने गुबुन राष्ट्रआव माने जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेबो फाइनान्सियेल सेंसन खालामनो हाया आरो बेखौ गभर्नमेन्ट हिसाबै जे कन्ट्रेक्चुवेल खामानि कन्ट्रेक्चुवेलि जानांगौमोन बे जिनिसखौ खालामनो हाया दा जोङो पाब्लिकलि जिहेथु बिबा दङ जोंहा फ्रेन्डशिप मोनसे कमिटि दङ भुटान इन्डिया दा बिथांमोनजोंबो रायलायलायनायनि गेजेरजों मिउचुवेलि आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों पाब्लिकखौ लानानै मावनाय जादों बेवहाय खिन्थु गभर्नमेन्टनिफ्राय जेबो बेबायदि मावनो हाया आरो बेवहाय माखासे रेस्ट्रिक्सन दङ। दा बेनि बेलायाव माने बे पाब्लिकफोरनि थाखाय जायफ्रा मावदों बिसोरनि थाखाय माने सोरबा बुंदों एसे एनै माबा लेबार चार्जफोरनि माबा मोनसे खालामजागौमोन नामा होननानै बुंग्राबो माने ओंखारदों कमेन्ट्सफोराव गोबां फैदों रायजो राजानिफ्राय। बेवहाय ओरैबायदिल' हिसाब लादों जोंना चिफ सारखौ प्रमद बर' बिथांखौ रायथिहैनाय समावनो माने जैदिन मावगोन ओइदिन माने जानायनि बेबस्था बेदर जानायनि बेबस्था खालामनानै होनांगोन होनदों आरो बे मथेनो बिथाङा गावनो हिसाब खालामनानै सानथामनि माने जानायनि बेबस्थाखौ बिथाङा खालामनानै हरदों आरो लोगोसे ट्रेक्टर केरिजनि ट्रेक्टरजों बल्डार केरिं खालामनांगौ होननानै बुंदों आरो बेखौबो दिनाव 15टा ट्रेक्टरनि हिसाब लादों आरो एकर्डिंलि बिथाङा बेखौबो सेंसन खालामदों आरो लोगोसे क'प्लेन गंनै बिनि भाराखौबो बिथाङा हरदों गासै जिखुनु जेरैबायदि नांगौ बेखिनिखौ हरदों आरो बेखिनियानो। जाय नोंथांमोना बुंदोंमोन जे गभर्नमेन्ट थासान्दियाव मानि थाखाय बेफोरबायदियावहाय पाब्लिकफोरा ओंखारनो गोनां जादोंना दा सारा रोखायै फोरमायबाय नोंथांमोननि सिगाङाव जे बियो गुबुन इन्टारनेसनेल बर्डार हिसाबै बेवहाय खुनु गभर्नमेन्ट सेंसन जानो बियो गोरलै बाथ्रा नङा बे इन्टारनेसनेल सेन्सिटिभिटि एरिया आरो बेजों लोगोसे दा सारा गुवारै फोरमायबाय बेसेबां आरो माब्लानिफ्राय मावगासिनो दं दा बेबायदिनो आरो जिखियानो जाया मानो गभर्नमेन्टआ जेसेबां फाइनान्सियेल एसिस्टेन्स नैबे ओनसोलावहाय होदों रायजो राजाफोरखौ बासायनायनि बेलायाव दा बिनि थाखाय ओनसोलनि सुबुंफ्राबो गोबां माने साबायखर बावनाय थादों। दा नैबेयाव बानायबाय सेटिं नेटखौहाय सेटिं खालामदों माने जरायदों ना मा होननांगौ जाखो जरायदों सेटिं खालामदों फिट बानायदों आरो सिगांहाय माबा फुरानामोन औ ओमफ्राय दा गोदान लागायबाय बिनि सायावहाय बिनि सायावनो जाबसिननायसै ने थांनाय बोसोर खालि इयो बाग्लायनानै थांदों नालाय देग्लाय लाफैलाय बे साव होब्ला बाग्लायनाय नंलिया आरो आच्छा मजबुतसिन जानायसै दा एबार जानायसै डाबल नेट बेलाय नै सायाव होबावसिगोननो बा अन्थाइया बबेयाव जागोन अन्थाइया नैबो सायाव जों गसंनायाव औ नैबो बा ओरै खोब जोख्लोब होगोन आच्छा ना गाहायद्रायदों नालाय दा फोजौगोन नङाला बाग्लायगोन दैया गाहायब्ला होनदों प्रब्लेमा हनै बेयाव मोनसे बुरगोन ओमफ्राय ओरै दानहरगोन माने नोंथांमोनाबो बेयाव नुहुरदों माने दैया ओरै दा जाना ओरै फैदों ओमफ्राय ओरै जिंजों खारदों दैया नाथाय बेखौहाय बैयाव दाननानै जुदि ओरै गेजेरजों हरनोब्ला एसेब्लाबो साबसिन जागोन आरो दा बे खामानिखौबो मावगोन जाहैबाय नै माबोरै दं मोजाङैनो दं सार नंगौ ओमफ्राय माबायदि रायजोफ्रा माबायदि मावदों देग्लायलाय मावगासिनो दं नै प्रमद सारा एसे 5 लाख रां होदों बेनि थाखाय भुटानाव फैनानै नै खख्लें लाबोबाय मोननै गंनै लाबोबाय खख्लें ओमफ्राय ट्रेक्टर गंबा दङ रायजोफोरा बैबो ओंखारनानै खामानिया मावगासिनो दं नोंनिथ' थांनाय बोसोराव न'आव लोमहैदोंमोन बेजों थांनाय दैयानो लोमहैदों
बे सारा जाहैबाय भाइस चेयारमेन औ आं भाइस चेयारमेन मालिबिथा बिसिडिसिनि भाइस चेयारमेन आरो नैबे सारा नामा मा होनदोंमोनलाय सार आंनि नाम शेखर बास्तला शेखर बास्तला औ नेनाखौ फुवारदों बोनानै फुवारदों येस दे बोलो बोलो बेनिफ्राय नैबे जाहैबाय बे पक्लेन मोननै बुरगासिनो दं बेनिफ्राय बेखौ ओरै होथेनानै बेनिफ्राय ओरै बुरख्ल'नानै बे माने दैयाखौ नैबे साइडजों खारहोगोन माने ओरै खारनोब्ला ओरैहाय बियो बाग्लायलांनायनि चान्स दं गामियाव बाना जाहैनायनि चान्स दं बेनिखायनो बेनि दैनि लामाखौहाय बेजों खालामनानै होनांगौ सिगांबो बेबायदिनो खालामखादोंमोन दा नोंथांमोना नुबाय पक्लेन गंनै बाहायनानै बे खामानिखौ मावगासिनो दङ दा लोगोफोर ओरैनिफ्राय नाहरनोब्लाबो नुबाय नैबे जे जायगाखौहाय प्रटेक्शन होगोन एबा बान्दो माथावरि थेगोन नैबे बुस्थुआवहाय दा मानसिफ्रा बुंफबबाय बयबो गोसो होनानै मावबाय नैबेयावहाय मावगासिनो दङ बेलाय Oh, Korea. अब्ला लोगोफोर दिनैनि मोनसे भिडिअ नैबेखिनियावनो आं फोजोबनो सानबाय दा नोंथांमोना मा सानदों बिनि सायाव कमेन्ट खालामनो हागोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामनो हागोन दा आं ओंखारफिनबाय थांफिनसिगोन आं गुबुन खामानि थानायखाय आं बेवहाय गोबाव सम थानो हायाखिसै लोगो उननि भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय